जे जों जि थांखि लाबाय जे एनडिए पार्टिखौ जों दिनै इउनाइटेड फराम अफ एक्सचेन्जनिफ्राय सापर्ट होनो एनडिए इउनाइटेड फराम हिसाबै जों गोख्रोङै मैखोमै जों बाहागो लागोन आरो एनडिएखौ जों थारैनो जों देरहाहोगोन। जोंनि जि केसेसफोर एनडिएफबिनि बेखौ लानानै जों मानगोनां हाग्रामा सारजों जों सावरायनाय जादों। जों दिनै गोसो गोथारै दिनै एनडिए बा बिपिएफ सरकारखौ डाइरेक्ट जों सापर्ट खालामनो होननानै दिनै जों थांखि लादों आरो बे नोंथांमोननि गेजेरजों दिनै जों फोसावदों। सिगांथारावनो साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनिसिम इउनाइटेड फराम अफ एक्सचेन्जबिनि जानानै आं गोसो गोथारै अननाय आरो सिबिनायखौ बावग्रोनाय थाबाय। थारैनो दिनै जोङो इउनाइटेड फराम अफ एक्सचेन्जबिनि मोनसे एग्जिकिउटिभ मिटिं लानाय जादों आरो बे एग्जिकिउटिभ मिटिङाव जों गोबां सावरायलायनायनि गेजेरजों दिनै फैबाय थानाय जि एमएलए इलेक्सन बेखौ लानानै सावरायदों आरो सावरायनानै जों मोनसे थांखि लाबाय बयजों जयै लोगोसे जे फैबाय थानाय इलेक्सनाव एनडिएखौ इउनाइटेड फराम अफ एक्सचेन्जबिआ डाइरेक्टलि बा अपेनलि सापर्ट होगोन होननानै दिनै जों थांखि लादों। दा दिनै नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों जों साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनो जों मिन्थिहरनाय जायो आरो जों खावलायो जे इउनाइटेड फराम अफ एक्सचेन्जबिनि जानानै जे जोंनि बेसेबांनाखि भिक्टिमाइज फेमिलिफोर दं बेजों लोगोसे मार्टियास न'खरनि आरो जोंनि लोगोफोर बेजों लोगोसे जोंनि दुखु सुखु अरायसम थानानै फैनाय जोंखौ जाहोबोनाय लोंहोबोनाय साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ जों खावलायहरो जे जों जि थांखि लाबाय जे एनडिए पार्टिखौ जों दिनै इउनाइटेड फराम अफ एक्सचेन्जनिफ्राय सापर्ट होनो बेयाव जेन बयबो सापर्ट होलायो जों बेखौ खावलायहरो। जों दिनै बेयाव आनकन्डिसनेलि जोङो बिपिएफ बा एनडिएखौ जों सापर्ट होनाय जादों। बेयाव जोंहा जोंनि जि केसेसफोर एनडिएफबिनि बेखौ लानानै जों मानगोनां हाग्रामा सारजों जों सावरायनाय जादों। बेजों लोगोसे रिहेबिलिटेसन दिनैसिम एकर्डआव जि लिरनाय दङमोन एमअएसआव बेखौ जों मोनफुंजोबैलाय बेनि सायावबो जों मानगोनां हाग्रामा महिलारि सारजों जों सावरायनाय जादों आरो बेनि अनगायैबो जि एक्स ग्रेसिया जोंहा दिनै गोबांथार दं दिनैसिमबो मोननो गोनां जेराव जोंहा एकर्डआवनो लिरखानाय दङ एमअएसआव बेखौबो दिनैसिम जों मोनफुंजोबनो हायाखै। बेनि सायावबो जों मानगोनां हाग्रामा सारजों जों सावरायनाय जादों आरो बेनि अनगायैबो दिनै गोबाव सम दावहा नांनायनि गेजेराव रोजा रोजा सुबुंफ्रा दिनै मुंख्लं जालांदों। बिथांमोननि मुङाव बा बिथांमोनखौ मान होनो बा सिबिनो थाखाय दिनैसिम जोंहा मोनसेबो सेमेट्रि बेबायदि गैया। बेखौबो मावफुंनानै होनांगौ होननानै जों मानगोनां हाग्रामा सारजों सावरायदों आरो गासैबो बाथ्राफोरखौ मानगोनां हाग्रामा सारा जागोन होननायाव जों दिनै गोसो गोथारै दिनै एनडिए बा बिपिएफ सरकारखौ डाइरेक्ट जों सापर्ट खालामनो होननानै दिनै जों थांखि लादों आरो बे नोंथांमोननि गेजेरजों दिनै जों फोसावदों। बारग' एनडिएफबिनि गाहाय रन्जन दैमारिनि केस दासिम सोलिगासिनो दङ। बिनि सायाव बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिजों नोंथांमोना मा सावरायनाय जादों? नंगौ दिनै मानगोनां गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि सारा गोबाव बोसोर जोबथेसालियाव दिनैसिमबो दङ। बेजों लोगोसे रन्जन दैमारि सारल' नङा गोबां दङ। सिबिआइआव दासिमबो 6 जन दङ आरो गुबुन गुबुन एनआइएआवबो दिनै जास्ट बेलावसो दंफैयो आरो बिनि अनगायैबो जेलाव थानायनि अनगायैबो बाहेरायाव बेसेबांनाखि दङ फ्राय एनडिएफबिनि 50% सोद्रोमाफ्रानो दिनैसिमबो केसआव भुगिनांनानै दङ। दा बेनि सायाव जोङो मानगोनां हाग्रामा सारजों जों सावरायदों आरो बिथाङा गावगा आं बेखौ मावफुंगोन आं हाजासे हेफाजाब होगोन बे खोथाखौ मानगोनां सारा जोंनि सिगाङाव फोरमायदों। नोंथांमोना जिहेतु बुंदों एनडिए बा बिपिएफखौ सापर्ट होगोन होननानै नोंथांमोना फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव माबायदि खामानि मावलांगोन? जों दहाय बुंनाय बायदि जों डाइरेक्टलि सापर्ट होनाय हिसाबै जुदि थोनोब्ला आरो
जोंखौ हांख्रायोबा मावनांगौ होननानै बुङोब्ला जों डाइरेक्ट जों मावनानै हाबगोन, जों ओंखारगोन आरो जों बहुद डिसिसनबो लानाय जादों। बेयाव थोननाय बा लिंनायजों खोथा गैया। एज ए एक्स एनडिएफबि इउनाइटेड फराम हिसाबै जों गोख्रोङै मैखोमै जों बाहागो लागोन आरो एनडिएखौ जों थारैनो जों देरहाहोहरगोन। बे थांखिखौ जों लानाय जादों।